Ipft long live, long live, long live. Ipft long live, long live, long live. Ipft long live, long live, long live. Tipra Motha Yakarwi na khabai khowai lam chawo, lam chawo, lam chawo. Tipra Motha Yakarwi na khabai khowai lam chawo, lam chawo, lam chawo. Len sham nai, sham nai, sham nai. Len sham nai, sham nai, sham nai. Ipft long live, Tipra live, long live. Baik, ini 3 tarik Julai 2023 ni salo ini sombar थांनाय दिनै जगबंधु दिनै गंडा तुइसा साब डिभिजनाव दिनै 44 रायमा बिलेनि गोबां मथानि दिनै पार्टियाव योगदान खालामफैगा थांनाय दिनै जगबंधु हातिब सोरपुता 27 परिबारनि 63 पुटा से बाजार सभाव दिनै पार्टी Ipft नि बाजार सभा दंमानि और 27 परिबारनि 63 पुटा दिनै पार्टी योगदान खालामफैगा हाइनो हाइ बैक टू बैक दिनै दिनै गंडा तुइसा पार्टी अफिसाव दिनै और फायै दिनै गंगानगरनि टप लिडार जे दिनै गंगानगराव बथावै जे टप लिडार खालाय दंनाय आनि ताखौ लिबार जय रियां 5 बुटा मित्रहाम रियां 4 बुटार एवं नगेंद्र रियां 3 बुटार बरक मथानि उमै गंगानगर टप लिडार उमै कामखेरे रक बरक हाइनो हाइ दिनै पार्टी योगदान खालामफैगा बिनि लगे लगे साबित्री त्रिपुरा दास 2 बुटार दिनै नारायणपुर एवं गंडा तुइसा साब डिभिजननि न बरक फायै दिनै पार्टी Ipft योगदान खालामफैगा अबनि बागै जों दिनै जत बरकनो खाबाय खुबाय लाबसका अबन बाय बरकनो हामबाय आफारो हाइनो हाइ जों बाय जोगाजोग खालाय दङ विभिन्न दल याकारै दिनै पार्टी Ipft याव योगदान नांबाय जत हामबाय जत प्रेस मिडिया खुलुमबाय 3/7/2023 दिनै समबार दिन जों देहा गंगानगर टिप्रा मथानि सेक्टर कमिटिनि देहा जों लिडार उंगे समूह तनाय दिनै हठात खिये जों माखे Ipft पार्टी जों मामा फाय आबुनि देहा जों सायख'नाय कारण हा जों लायथनाय 2021 नि जों Ipft पार्टी दंमोन जों याकारिया जों टिप्रा मथा खाली जोंया दिनै एडिसि इलाका जों जतनो देहा थांसानि मारियाव जों योगदान खेले नांनाय हिये जे सामानि और जों जत जरा नेता नेतृत्व जतनो और योगदान खेमनि परेव जों तिनिना सिङाव कोनो मुक्सा सुजुग सुबिदा दिनै जिरायनाय जनगण जतनो दिनै बिब्रांत मासे मानु याव पायो दं आबनि कारनो जों देहा जोंखौनो जे 2002 सिमियाव जों Ipft पार्टी थानाय विलेज कमिटी 2016 आव जों दिनै टेटिया बिसि जों Ipft नि देहा दिनै बिसि दङ आ बिसियाव जोंनो दङ एलाकायाव जों जुजुलि दङ आरपुनो जों आबनो जत एलाका निसिया गोबाग्रा जतनो काहामसाव आरपुनो बिनि लगे जे सामुं तानाय पुनो अक्सु काहाम खिये ग्रुप न कंट्रोल खिये तुइ थेमैया ग्रुप बाय दिनै कम्युनिकेशन फ्लोय आबरिके मनि कारनो जों दिनै उक्लौनि ग्रुपराव दिनै दलनो जों काहाम खिये सक्सेस खेमैया ब्रानो मासे मानुया तंगराव जों उपाय क्राइसिस दङ आबनि कारनो जों जे सरकार दङ जागाव दिनै Ipft पार्टी बीजेपी रूल गवर्नमेंट जों दिनै आबो जागावनो जों दंगे दिनै ग्रुप न जों तनो सासु चुंचारे मान पांडा जों व्यवस्था खालाम आबो जों केहा डिमांड 2009 सिमि जों आबनो छाइ साया फायो आबनो आबनो जों ताव जों जत जों दामखिये दाहा जों आबनो स्ट्रंग खिये जों सामु माताना हियां जतनो दिनै पार्टी Ipft गंडा तुइसा डिभिजन कमिटि दिनै फुगाराव बाय खायो मालाये जों खुब थाम जों केहा बिबिति लाये नों जतनो आइ थाबु खसमाव गावथायाखै साय खाय मोनबो